सेन्ट्रेल इउपिपिएल दोलोनि मोनसे रुटिन बायदियै जोंहा मोनथाम जिल्ला सानजाहा एक्सटेन्डेड मोनथाम जिल्ला दङ सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आरो गहपुर जिल्ला बे मोनथाम जिल्लानिनो दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 220टा गामिखौ लानानै जोङो मोनसे इउपिपिएल दोलोनि ब्लक आफादखौ दानाय जादों आरो बे ब्लकनि सिङाव जोङो गासै 8टा प्राइमारिबो दानाय जागोन बावैसोनो अलरेडि दिनै जोङो प्लानखौ बानायजोब्बाय बे सप्तासेनि गेजेरावनो जों गासैबो खामानिखौ फोजोबगोन गतिके खोब खुसि जे इउपिपिएल दोलोनि जा आइडियोल'जि एन्ड प्रिन्सिपल डिपेन्डिं अन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया दिनै गासैबो मानसिया सेटिसफाइड आरो दोलै नोगोरै बर'नि माहारियारि बादखौ दाखांनायजों लोगोसे एक्सटेन्डेड बर'लेण्डनि जेसेबां मानि गुबुन जाति जनगोष्ठीफोर दङ इनक्लुडिं द 26 कमिउनिटिज फ्रम द मेइनलेण्ड बर'लेण्ड काउन्सिल गासैबो ज' जाजायै खामानि मावलांनायनि थाखाय बिश्वनाथ जिल्लानि बर' राभा गार' हाजं आदिबासि गुरखा गासैबो लोगो नांनानै दिनै इउपिपिएल दोलोखौ जथायै खौसे जानानै हेफाजाब होनानै 2026 मायथाइनि जा एसेम्बलि इलेक्शन जानो गोनां मार्च एप्रिलनि गेजेराव बेवहायबो जोङो दिनै माबोरै इउपिपिएल दोलोआ बिजाथि महरै देरहाहोनो हागोन बेखौबो जों बेवहाय सावरायनाय जादों टटेलि जोङो इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि मोनबा जिल्ला पुराना बिटिसिनि मोनबा जिल्लानि मोन 15टा एमएलए कन्स्टिटुएन्सि आरो बायजोआवहाय जोङो 12टा टटेल 27 जोङो एमएलए सिटआवहाय इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि गेलेगोन बेफोरखौ लानानैबो जों दिनै सावरायनाय जादोंमोन टटेल जोङो 27 सिटआव गेलेगोन 15 इनसाइड द मेइनलेण्ड बिटिसि माने पुराना बिटिसि आरो गोदान जोंनाव मोनथाम जिल्ला दाजाबदेरदों बेनि अनगायैबो जोङो गवालपारा आनडिभाइडेड लखिमपुर जिल्ला होनोब्ला जों इनक्लुडिं धेमाजि गलाघाट कार्बि आंलं बेफोरबायदि गोबां जिल्ला जेरावहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ गैया होनब्लाबो 40,000 50,000 इम्पेक्ट दङ बेफोरबायदि जायगायावहाय जोङो इलेक्शन गेलेगोन लेट्स सी बे डिसेम्बर दाननि गेजेरावनो जोङो डिसिसनखौ लानायनि सम्भाबना दङ।